रागा जोंगोन बहाबा नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय थाबाय गासैखौबो जोंनाथ' दिनै फुंनिफ्राय 12टायाव बिदि लाखियो आरो रेस्ट होयो माने रेस्ट टाइम रिहार्सेलखौहाय दा रेस्ट टाइम नालाय आब' पाम्पुलिया जितु जोंनि आयराखि थियेटारनि अनार मालिक बे आब'आ बुंबाय आरो फन खालामनानैहाय ओरैनो थास्लायस्लाय मानास बेरायहैना फैनोथ' होननानै गासैबो सिख्लाफोरा होननानै जोंथ' माने साइड डान्सारफोर दङ बिसोरखौबो लानानै ओरैनो बेरायना फैनो होननानै लिंबाय आरो थ' ओरैनो थास्लायस्लाय जों थांनो नागिरदों नोंथांमोनाथ' मानास खायसे खायसे बेरायफेरखाबाय जायफ्रा बेरायाखै जों जा एसे बेरायो बेखौनो नायदो नाजानोसै देखायलांनो नोंसोरबो आंजों लोगोसे थुफावबाय थादो जों दा थांनोसै आरो आगैया देलायनाय जाथ'खै आं खिन्थाथ'ला दाहाय नुखासिगोन आं दा जाय थाफायो बेयो बेनिफ्राय दा जों थांबाय थानोसै आरोना नैलाय आब'आ नै सिख्लाफोरा बेरायनो नागिरदों गासैबो गारिया मोनफैखाबाय नै जोंना थांसै आरो आयौ फैद' कलेज बारबोबावबाय जोङो दा गार्लस स्कुल हाथरखि कलेज थांबाय गैला थाबाय रिजाल्टआ मोजां जायो बोसोरफ्रोमबो orang apa? बांगालफोरनि मैगं खावै नागिरो माने मैगं दामफ्रा बारा जाबायना बायनो हाला ने बायनो हाला हाय गैया फख्रियाव ना दंबा बेखौ फख्रियाव ना फिसा दंबा बेखौ बाज्रुमनानै लांफागोनसो हमनानै बेबो एक्ट्रिसानो आंबो सावथालि इयो सोरथाय सिनायालां बारा आब' एक्ट्रिस आब' जि फुंबाय मोदोम गिदिर गिदिर गोजा मानसिफोरा अमा जाग्रा नालाय मोखांफ्रानो ओरै ओरैखा एकदम बुंनाङा सिफायनानै बायहोयो Magastar dong oi bitra belum coba. Tuh udah raga zenggan bahaba. Aji macam ka. आं दिनै गुफुर गाननानै बिराद जारला जाबाय महायबा दामा साइजोंदोंना थरा थरा सेल्फि ले बिसोरो मोसायोबो नाटकबो खालामो आं बिराद जोंनि आयराखि थियेटारनि अनार आब' पाम्पुलि जोंखौ बेरायहोनो लाबोदों आरो थेंक इउ आब' बेरायनांगौबो ना फैयाखै सानैया बिराद मेंबाय होननानै उन्दुनानै थाबोदों मोसानानै दा जोंखौ नुबासो गोसोआ बोरैबा मोनसे बिदिनो सायराम रामनो होनलायदों आरो ओमफ्राय आंनो अमाखौ लाला लाहैदो अमायाव ए मोजां नायला साबे अमाखौ लादो भिडिअ लानाङा होनदों आरोना नै आं सिरि सिरि लादों लोगोफोर नोंसोरनो देखायनो थाखाय आं लागोन
समायनाथार बरिया beautiful pikun आंखौ दा ओरै फैफिनगोन दे लोगोफोर भिडिअ लानो हायाखै आं सिरि सिरि लादों आरोना बेखायनो रायलायनाय लानो हायाखै जोबोर मोजां जायगाया बरिया नै गथ'फोरा गेलेदों नै जोंना हौवा गेलेदों गाखोगोन र' नों गाखोगोन आंबो जि गाखोनो लुबैखाबाय आरोना नै मालाय जि मोजां गाखोथारदों